खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो साब्रै आइजोफोरखौ फानहरनायनि दायाव पुलिसआ साथाम दायनिगिरिखौ हमनो हादों थांनाय 17 फेब्रुवारियाव सयगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय गरेमारि ओनसोलनि साब्रै आइजोखौ गरेमारि पुलिस आउटपस्टनि साब इन्सपेक्टर हेमेन्द्र सिन्हा बिथाङा राजस्थाननि सुरु आरो झुनझुन जिल्लानिफ्राय बोखांनो हादोंमोन बे जाथायनि सायावनो दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय पुलिसआ गोख्रों नायबिजिरनाय खामानिखौ मावबाय थादोंमोन आइजोफोरखौ मोजां मोनफ्लानाय फाव दिन्थिनानै फानहरखुमाग्रा दायनिगिरि साथामखौ पुलिसआ दा हमनो हाबाय हमजानाय दायनिगिरि साथामनि मुङा फारियै बबिउल आली हासमत आली आरो सुकुर आली हमजानाय दायनिगिरिनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरा सोरखारखौ खावलायदों आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिजेपि आरो एजिपि हान्जाया मैया मासि राननानै बिसायख'थि गेलेनायनि सायाव सावरायलायदोंमोन एजिपि हान्जाया सिगांनिफ्रायनो मोनब्रैजि मासियाव गेलेनो थाखाय बिदोंमोन नाथाय बिजेपि हान्जाया बेयाव राजि जायाखै थांनाय 2016 मायथाइनि विधानसभा बिसायख'थियाव एजिपि हान्जाया मोन 14 मासियाव देरहासारनो हादोंमोन नाथाय मोन 14 मासियावबो गेलेफिनालासे मोन 7 बियाबावल' गेलेफिननो थाखाय एजिपिखौ बिजेपि हान्जाया खावलायदों गोलाव सम मोननै हान्जानि गेजेराव सावरायलायनायनि उनावबो दासिमबो जोबथा थांखिसिम सौफैयाखै फैगौ 4 मार्चआव फिन मोन्नैबो हान्जानि गेजेराव मासि राननायनि सायाव सावरायलायफिनगोन बकाकाट कलियाबर आरो बङाइगाव बे मोनथामाव बिजेपि हान्जाया बिजाथि फसंनाय नङा आरो एजिपिखौनो बिजाथि फसंनोबो थिनदों खौराङाव मोननाय बायदिब्ला एजिपि हान्जाया मैयानि बे सावरायलायनायखौ मोजां मोनैनि थाखाय सावरायग्रा हलनिफ्राय बोराबनानै ओंखारलांदों बारग' एनडिएफबिफोरनि मोननो गोनांखौ सोरखारा होआब्ला फिन हाग्रायाव थांफिनगोन बे खोथाखौ बुंथिदों बाक्सा जिल्लानि एनडिएफबि आरडि ग्रुपनि सोद्रोमाफोरा बिथांमोनहा सुख्लाय सेरफांनिफ्राय खौरांगिरि मेल जिरायनानै माखासे खोथा बुंथिदों बिथांमोनहा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथायाव थानाय दफा बायदियै बारग' एनडिएफबिफोरनो जिउ खुंनायनि जि राहा खालामनानै होनांगौमोन बे रांफोरखौ गोबांथार बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा मोननो हायाखै आरो गोबां बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि मुङाबो फारिलाइयाव फैयाखै बेराफारसेथिं माखासे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा गावसोरनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय सोरबा दाउ बेफारि अमा बेफारि टावार मालिक आरो गोबां माखासे बेबायदि सुबुंफोरनि मुंखौसो भेरिफिकेशननि थाखाय लिरनानै लानानै थांदों होननानैबो बुंथिनायजों लोगोसे सोरनियाबा सासे मानसिनि मुङानो खेबनैयै फैदों होननानैबो बुंथिदों गोबाव बोसोर हाग्रायाव थानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावसेयावबो मोननो गोनांखौ मोननायनिफ्राय थालांनाय आरो एनडिएफबिनि सोद्रोमा मुं फैजायै बायदि बायदि होननानै लाजि फोनांनायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों बिथांमोनहा सोरखारा जुदि बेफोरनि सायाव राहा खालामनानै होआब्ला राहा गैयैयाव हाग्रायाव थांफिननो गोनां जागोन होननानै बुंथिनायजों लोगोसे राजखान्थि मुलाम्फानि थाखाय रावखौबो जाहाथे सायख'लायनाय खालामा आरो बिथांमोनहा बिपिएफ इउपिपिएल होनानै रावखौबो मदद खालामाखै एनडिएफबिनि सोद्रोमा महरै बयबो मोननो गोनांखौ मोननांगौ होननानै बुंथिदों भेरिफिकेशननि थाखाय जायफोर बारग' एनडिएफबिफोरनि मुङा थालांदों बेनि सायाव नायबिजिरफिननो थाखाय भारत सरकार आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनवाल डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौबो खावलायदों जाहाथे रावबो थार एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा बेफोर रांफोरखौ मोननायनिफ्राय थालाङा फिन खेबसेबाव बारायबावबाय संग्रा गेसनि बेसेना थांनाय 4 साननि सिगांसो संग्रा गेसनि बेसेना बारायदोंमोन आरो फिन दा 25 रां बारायनानै होबावबाय सानफ्रामबो बाहायनाय पेट्रल डिजेलनि बेसेना बांनायनिफ्राय बांगासिनो थानायजों लोगोसे संग्रा गेसनि बेसेनाबो बांनायनिफ्राय बांगासिनो मख'नो गोनांदि गेस सिलिन्डारनि बेसेनखौ मोनफ्रोमबो दाननि गिबि सान आरो 15 खालाराव सोलाय-सोल' एबा खम नङाब्ला बारायनाय जायो नाथाय बे बाराव सानब्रैनि उनावनो बारायबाय गेस सिलिन्डारनि बेसेना मेट्रिक आनजादनि प्रेक्टिकेल आनजादा फैगौ 4 आरो 5 मार्चआव खुंजागोन सेबाया गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों फोसावनाय बायदिबा मेट्रिक आनजादनि प्रेक्टिकेल आनजादा फैगौ 4 आरो 5 खालारनि फुंबिलि 9 रिंगानिफ्राय जागायजेनगोन मख'नो गोनांदि 2021 मायथाइनि मेट्रिक लिरनाय आनजादा 11 मेनिफ्राय जागायजेनगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेशन सौहैयो भारतआव आइजोफोराबो गासैबो बिथिङाव समान मोनथाय मोननांगौ होननानै बुंसेयावबो
आसामनि एसेम्ब्लियाव एमएलए आइजोफोरनि अनजिमाया जोबोद खम। एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्मस एडिआरआ 2016 मायथाइनि आसाम एसेम्ब्लियाव आइजो एमएलएफोरा बेसेबां दङ बेनि सायाव मोनसे रिपर्ट दिहुनदों। गासै सा 126 एमएलएफोरनि मादाव सा 118 एमएलएनि सायाव एडिआरआ रिपर्ट दिहुनदों। सा 118 एमएलएनि मादाव सा 8आल' आइजो एमएलएफोर। आसाम एसेम्ब्लियाव एआइइउडिएफ आरो बिजेपिनि आइजो एमएलए अनजिमानि जौखोन्दोआ जोबोद गाज्रि। बिजेपि हान्जायाव 3 एबा 3 जौखोन्दोआल' आइजो एमएलए, एआइइउडिएफआव 0 जौखोन्दो एबा सासेबो आइजो एमएलए गैया। गुबुन फारसेथिं कंग्रेसआव 2 एबा 12 जौखोन्दो, बिपिएफआव 2 एबा 17 जौखोन्दो आरो एजिपिआव 1 एबा 7 जौखोन्दोफोरा आइजो एमएलए। रिपर्टनि बायदिब्ला आसामनि एसेम्ब्लियाव आइजो एमएलएफोरनि अनजिमाया सिगांनिफ्राय खम जाबोदों। 2006 मायथाइयाव 10 जौखोन्दो आइजो एमएलए दंमोन। 2011 मायथाइयाव 11 जौखोन्दो, नाथाय 2016 मायथाइयाव खम जानानै 6 जौखोन्दोल' जाफैदों। बेनि अनगायैबो एडिआरआ सा 118 एमएलएफोरनि बैसोनि सायावबो रिपर्ट दिहुनदों। 25 निफ्राय 50 बोसोर बैसोनि गेजेराव सा 62 एबा 52 जौखोन्दो एमएलएफोर दङ। 51 निफ्राय 70 बोसोर बैसोनि गेजेराव 56 एबा 48 जौखोन्दो एमएलएफोर दङ। बिनिनो 3 एमएलएफोरा 35 बोसोर बैसोनि खम आरो 6 एमएलएफोरा 65 बोसोर बैसोनि बांसिन। आलफाजों लांखार जानाय 2 कुइप अइल कम्पानिनि मावथिफोरखौ साननैसोनि उनावनो हगार हरसिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। खौराङाव मोननाय बायदिब्ला कौशिक फुकन मुंनि सासे सुबुङा कुइप अइल कम्पानि आरो आलफानि गेजेराव गेजेरनि जानानै सावरायनानै होनायनि खामानिखौ मावदोंमोन। आलफाया 2 कुइप अइल कम्पानिनि मावथिफोरखौ उदां खालामनो थाखाय कुइप अइल कम्पानिनिफ्राय 20 कौटि रां दाबि खालामदोंमोन। नाथाय कुइप अइल कम्पानिया 20 कौटि रां होआलासे आसामनि 5,000 साख्रि गैजायैफोरनो गुबुन गुबुन अइल कम्पानिफोराव साख्रि होनायनि खोथा होबाय। जायनाखि आलफाया आसामनि रायजोफोरनि मोजांनि थाखाय सोमावसारदों, बेखौ नोजोर होनानै कुइप अइल कम्पानिनि बे थांखिखौ आलफाया गनायबाय आरो साननैसोनि गेजेरावनो 2खौबो हगार हरसिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। लांखार जानाय 2नि मादाव सासे आसामनि मुङा प्रणब कुमार गगৈ आरो गुबुन सासेया बिहारनि राम कुमार। 60 बोसोर बैसोनि बांसिन आरो 45 बोसोर बैसो एबा बेनिख्रुइ बांसिन जायहा बेरामाव गोग्लैनाय बिथांमोननो मैया कभिड-19नि भेक्सिन होनायखौ जागायजेनबाय। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो मैयानि समाव भारत बाय'टेकजों दिहुनजानाय कभिड-19नि भेक्सिन कभेक्सिननि गिबि शटखौ लाबाय। बिथां प्राइम मिनिस्टार मदिया बे भेक्सिनखौ निउ दिल्लीनि एम्सआव लादों आरो टुइटारनि गेजेरजों गावनि इन्जेक्सन लानायनि पिक्चारखौ शेयार खालामनायजों लोगोसे भेक्सिन लानो थाखाय गासैखौबो आवगायबोनो खावलायदों। बिथांनि अनगायैबो आसामनि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो मैया गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव कभिड-19नि भेक्सिनखौ लादों। बिफानि न'नि लांगोनानिफ्रायनो बोखांनानै मोनदों सासे आइजोनि गोथै देहा। बे जाथाया बङाइगाव सावना गामियाव जादों। जिउ गोमानाय आइजोनि मुङा गायत्री राय। खौरांनि बायदिब्ला गायत्री रायआ थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो सावना गामियाव थानाय बिफानि न'आव दंफैयोमोन। गामिनि रायजो राजाफोर आरो गायत्रीनि नखरा जाथायखौ नायनानै जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामदों आरो बे मुगैथाव खामानियाव गायत्रीनिनो फिसाय नब कुमार रायनि आखाइ थानो हागौ होननानै सन्देह खालामदों। जाथाय जानायखौ खौरां मोननानै निउ बङाइगाव पुलिस थानानि मोनसे हान्जाया जाथाय जानाय जायगायाव थांनानै गोथै सहखौ बोखाङो आरो नायबिजिरनाय खामानिखौ दा मावगासिनो दङ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।